सार दिनैनि बे प्रग्रामनि सोमोन्दै मा बुङो सार बाहागो लानानै? गिबियावनो चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि जानानै दिनै 16थि सुपार डिभिजन इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट 2023 बेखौ आङो गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय आरो साबायखर जासिदों बयनिसिमबो। मोननै दोलो फाइनाल गेलेदों। बेनो जाहैबाय बिथराइ क्लाब एन्ड लाइब्रेरि आरो चिरां दुवार इउनाइटेड एफसि। बे मोननै दोलोनि गेजेराव बे खेलाया जाबाय थादों। थ' थांनाय 7 जुननिफ्राय चिरां जिल्लानि जेसेबां क्लाबफोर दं रेजिस्टार क्लाब बेनिनो मोनसे 19 सारन्थाइ नार्जारि इन्टार क्लाब फुटबल टुर्नामेन्ट 2023 बे सोलिदों आरो जोंहा मोनसे नियम दङ जे जायफोरो बे इन्टार क्लाब फुटबल लिगआव जायफ्रा फाइनाल गेलेयो बिथांमोनहानो सुपार डिभिजन लिगआव गेलेयो। दा बे सारन्थाइ नार्जारि इन्टार क्लाब फुटबल जि लिग 2023 बिनिनो फाइनाल गेलेग्राफोर टीमा दिनैहाय सुपार लिग गेलेदों। गासै 9था टीम दंमोन। बे 9था टीमनि गेजेराव दिनैहाय फाइनाल खेला जादों। आङो मोननैबो दोलोनि दैदेनगिरिजों लोगोसे गेलेगिरि बिथांमोननिसिम आंनि बेस्ट अफ लाक होदों। जे खार'ना जाहैबाय सारन्थाइ नार्जारि बिथाङा जोंनि चिरां जिल्लानिनो आरो बिथाङा सासे गिबियाव जिल्लानि सासे गेलेगिरि, उनाव स्टेटनि गेलेगिरि आरो नेशनेल प्लेयारमोन। नेशनेलनि जानानै बिथाङा थाइलेण्डआव इन्टारनेशनेल फुटबल मोनसे स्कुल गेम बिथाङा गेलेहैदों। दा बिथांनि मुङावनो इन्टार क्लाब फुटबल लिगखौ फाथिनाय जायो आरो बिनिनो फाइनाल गेलेनायफोरखौ दिनैहाय सुपार डिभिजन बे खेलाखौ होनाय जायो। थ' बेजों जोंनि जिल्लानि गेलेगिरिफोरखौ जों एनकारेज होनो थाखाय जोङो नाजानाय जादों आरो निस्सय चिरां जिल्ला हिसाबै फुटबलाव जोंहा जोबोद मोनसे माने जायगा दङ। आं मिजिं खालामदों नैबे थाइखा जरायाव दिनैहाय जि खेला जादों बे खेलानि गेजेरजों बे ओनसोला आरोबाव मोनसे एनकारेज मोनगोन। गोबां बर' लाइमोनफोरा माने बेबायदि खेलायाव बाहागो मोनैनि थाखाय गामि लेभेलावनो गावनि माने जोनायखौ फोजोबनो गोनां जायो। बिनि सायाव मा राहा लागोन सार सरकारनिफ्राय? जोबोद गोजोनथाव खौरां। देग्लाय जोंहा बिटिआर ओनसोलाव दुरान्ड कापआबो जानो थांगासिनो दं, जायखौनाखि जोंहा डिफेन्सनिफ्राय सामलायनाय जायो। गाबोन बिदिनो बे काप एबा ट्रफिखौ डेम' हिसाबै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव आर्मिनि बा डिफेन्सनि साइडनिफ्राय बिथांमोना श' खालामफैगोन। गाबोन मोनसे प्रग्राम दङ। दा बेजों जाय जिनिसानाखि जाय दुरान्ड कापआ एसियानि गोजामसिन काप बियो आरो बे कापखौनो दिनैहाय बिटिआर ओनसोलाव बेनि मोनसे गेम जोङो हस्ट खालामनो मोनगोन आरो काउन्सिल बायदि जाय जेराव स्टेटआसो हस्ट खालामो बेखौ खेला, नाथाय जोंनो नैबे बिटिआर ओनसोल बा जोंनि बे काउन्सिल ओनसोलाव फुटबलनि जिबायदि रायजोफोरनि बा गेलेगिरिफोरनि जिबायदि जोंनि मोनसे बाहागो लाबोनाय थांनाय गोलाव डिकेड्सनिफ्राय जिल्ला लेभेलाव, स्टेट लेभेलाव, नेसनेल लेभेलाव, इन्टारनेसनेल लेभेलाव जेखौ फुटबल गेलेदों बा गेलेगिरिफोर दङ, बेनिखायनो जों बेखौ बाहागो मोनदों। आरो जिहेथु सरकारनिफ्राय दिनै ISPL खेला खालामबाय, बिनि उनाव नोङो जों नुदों जे दिनै बे ओनसोलखौ लानानै आसाम माने इण्डियान फुटबल फेडारेसननि बिनि आफादगिरिया दिनै जोबोद इन्टारेस्ट जादों आरो बिथांनि नाजानायाव दिनै दुरान्ड कापआवबो फैदों। दा होमब्ला जों बुंनो हायो दिनै बिटिआर सोरखारनिफ्राय दिनैनि नैबे जोंनि जिल्लाफोरनि जे सुपार लिगआव जाय हानजाया देरहागोन बे हानजानो 5 लाख करि बान्था हिसाबै होनाय जागोन बा बे क्लाबखौ मदद खालामनो थाखाय हरनाय जागोन। आं मिजिं खालामो बेबायदि फोसावनाया जोंनि क्लाबनि गेजेराव मोनसे बादायलायनाय लाबोगोन आरो जोंहा बिसेसकरि क्लाब एन्ड लाइब्रेरि माने बिसेसकरि जों फुटबलखौ प्रमट खालामो जोंनि क्लाबफोरा। दा होमबा सरकारनिफ्राय बेबायदि मोनसे इनिसियेटिभआ जोंनि क्लाबनि दैदेनगिरिफोरखौ एनकारेज खालामगोन आरो क्लाबनि दैदेनगिरिफोरखौ जेला एनकारेज खालामनानै बिनि सायाव क्लाबाव खेला फाथिगोन बा क्लाबनि गेजेरजों गुबुन बेबायदि खेलाफोराव बाहागो लाहैगोन, अब्ला जोंनि गेलेगिरिफ्रा गामियारि गेलेगिरिफ्रा निस्सय बाहागो मोनगोन आरो बेजोंनो जोंनि नैबे ओनसोलाव फुटबला जेबायदि थांनाय गोलाव बोसोर 100 बोसोर सिगांनिफ्राय जोंनाव मोनसे पपुलार मोनसे गेम, बयजोंबो अनसायजानाय गेम, बे गेमखौ आरोबाव जोङो गेलेगिरि दिहुननानै फैबाय थानाय समाव आंथ' मिजिं खालामदों जे दिनै भारतआव 135 कौटि सुबुं अनजिमा दङ। बिनिनो जोंहा दिनैबो अलिम्पिक लेभेलाव बा
वर्ल्ड काप लेभेलाव दिनै गेलेगिरि जों दिहुनहरनो हायाखै मोनसे टीम 12 सानि मोनसे टीम जों दिहुननो हायाखै मिजिं खालामदों जे बे जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय जों जुदि आरोबाव मोजाङै प्रमोट खालामनो हायो अब्लाना निश्चय नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेलनि वर्ल्ड काप गेलेहैनो हानाय बै दिनाबो हयथ' बारा गोबाव हयथ' जानाय नङा होनना आं सानो बिटिआर सरकारा आथिखालाव माने फुटबलखौल' बांसिन एनकारेज होनाय नुदों नाथाय गुबुन गुबुन खेलाफोरखौ बारा एनकारेज होनाय नुनो मोनाखै बिनि सोमोन्दै सारा बेबायदि नङा मानोना जोंहा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशनाव गोबां गेमा एफिलियेटेड जेरै जोंनाव चिराङाव फुटबल दङ बक्सिं दङ आर्सारि दङ काबादि दङ बेनिफ्राय भलिबल दङ आरोबाव बास्केटबल दङ बिदिनो 6था एथलेटिक्स थाबाय 7था माने इभेन्ट्सआव जोंनि चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशना अलिम्पिक एस'सिएशन आरो आसाम फुटबल एस'सिएशन आरो बे गुबुन गुबुन एस'सिएशनजों जों एफिलियेटेड दा जिल्लाखौबो दिनै बिटिआर सरकारनिफ्राय 10 लाख करि बोसोरसेयाव हरनायनि खोथा अलरेडि होबाय देग्लाय 5 लाखखौ हरग्रोगोन बिनि उनाव 10 लाख माने बाखि 5 लाखखौ हरगोन दा होमबा जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशनखौ बिटिआर सरकारनिफ्राय मदद खालामनाय माने बै जे जोंहा जे इभेन्ट्सफोर दङ बे इभेन्ट्सफोरखौ दिनै बिटिआर सरकारनिफ्राय एनकारेज खालामदों आरो बेखौ प्रमोट खालामनो थाखाय सुबिदा होदों बेखायनो जिखौ बाथ्राखौ बुंदों बियो बेबायदि नङा बिटिआर सरकारा सिदायै फुटबलखौ मोनसे गेम मोनसे लाग्रोदों खारन बेयाव जोंनि लाइमोनफोरनि जस हस गासैबो बिनि हारोंथाया जोंहा बांसिन दंखा बेखौबो खालामदों बे नङा जे गुबुन गेमखौ नोङो उनफिननानै दोनदों जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि गेजेरजों गासैबो गेमखौनो समानै लांफानो थाखाय नाजानाय जादों